प्रमोद बर' बिथाङा दिनै एनआइटिखौ होफैनो हायाखिसै रायजो राजाफोरनो मेडिकेल कलेज जाबावनांगौमोन होफैनो हायाखिसै। बर'आ जेबो होफैनो हायासै बिटिआरनि इमप्लिमेन्टआबो जायासै मेडिकेल कलेज गायसनबावगोन होननायाबो जायासै प्रमोद बर'नि सरकारा जाख्ल'नाय सरकार खालि जाख्ल'नाय सरकार बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि लाइमोन गांखंनि मानगोनां प्रहलाद ब्रह्म बिथाङा गोख्रों रावजों बुंदों प्रमोद बर'नि सायाव। स' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय भिडिअखौ जोबजासिम नायबा निस्सय बुजिलांगोन बेनिखायनो जोबजासिम नाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गोबां जोंहा इनस्टिटिउसन गायसनबावनांगौ दङ गोबां कलेज स्कुलफोर गायसनबावनांगौ दङ बेखौ जों थिग खालामगोन। बिटिआर एकर्डआ दिनै इमप्लिमेन्टेसन जायाखिसै जे एकर्डआ बे दफाफ्रा जोंनि थाखाय मोजांमोन जों बेखौ मावफुंनानै लानांगोन। प्रमोद बर' बिथाङा दिनै एनआइटिखौ होफैनो हायाखिसै रायजो राजाफोरनो मेडिकेल कलेज जाबावनांगौमोन होफैनो हायाखिसै कच फेक्टरि जाबावनांगौमोन होफैनो हायाखिसै दा अनेकथा बिदिनो सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि खोथा बायदिसिनि खोथा दिनै बेफोर दिनै जाफुङाखिसै दा बेफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय दिनै नाजागोन आरो एनडिबिफोरनि माखासे समस्याफोर दङ केसनि समस्या जेलनिफ्राय बख'नांगौ दा बेफोरखौ जोङो फैबाय थानाय जे बिसायख'थियाव देरहालाङोब्ला बिथांमोननि गासिबो जाबतीय जायखि समस्या बेखौ जोङो मावनानै होजोबगोन आरो मोनसे सनानि बड'लेण्ड हाग्रामा महिलाया जायखौ 17 बोसोराव मावलांदोंमोन जायखौ गल्डेन इरा होननानै बुङो नङा होमबा गल्डेन इरा सनानि जुगमोन मोनसे बे 17 बोसोरा नाथाय बे 17 बोसोरखौ बिथांमोनहा दिनै 17 बोसोराव जाख्ल'दों मादों होनबाय थाग्रा दिनै प्रमोद बर'आ दिनै बिथाङा बे 4-5 बोसोरावहाय दिनै जाख्ल'नाय दिनै बिल होनाय खोनादों दिनै माने पार्सेन्ट लानाया माने सिमा बारलांबाय दा बेबादिनो जाख्ल'नायनि सरकार दिनै प्रमोद बर'आ खालामदों। जों फैबाय थानाय समावहाय सरकार दायोब्ला जोङो मोनसे जाख्ल'नाय गैयै सरकार मोनसे करापसन फ्रि सरकार जेरेखम हाग्रामा महिला सारा सालायबोदोंमोन 17 बोसोराव आरो हाग्रामा सारा बेखौनो दिनै कन्टिनिउ खालामफिननो थाखाय आखायाव लादों। रोखा दिनै एखेबारे जोङो अदालगुरिनिफ्राय जोङो क'क्राझारसिम गासै 9 जिल्ला जाबाय दा जेरावबो थां बिपिएफखौ नांगौ फुरानायानो मोजां अल इज गल्ड होननाय जिनिसा दिनै फैफिनगासिनो दङ। प्रमोद बर'आ थाखानाय गोहोखौ हरफिनदोंसो दा बिटिसिआ नामावल'सो बिटिसि जेबो खामानियानो गैया दा सरकारा गासिबो माबायोबा डिसि अफिसनिफ्राय जाजोबो थारमाने बिटिसि अफिसाव जेबो खामानि गैला अरुणाचलबाबो डिसि अफिसाव जागोन माबा मोनसे खामानिबाबो डिसि अफिसावसो जाजोबो दा हाहुनि खामानियाबो डिसि अफिसावसो जाजोबो गोदो बिटिसि अफिसावसो जायोमोन। दिनै सार्केल अफिसारा दिनै सासे मण्डला दिनै डिसिनि अर्डार मोनाबा जेबो हानि खामानि मावा एलटमेन्टनि खामानि मावा नोंनि मिउटेसननि खामानि मावा नोंनि जेबो रेजिस्ट्रेसननि खामानि मावा होमबा मा बुजियो बिटिसिआव जेबो गैला दा बेखौ फोरमान होदों आरो मालाय दा ओंखायनो बेफोर मोनखानाय गोहोखौ जों लाबोफिननांगौ। ओंखायनो दिनै माने जाय मानसिया बिटिसिखौ सोरजिदों जाय मानसिया बिटिसिखौ दादों जाय बिटिसिखौ दिनैहाय गोगोम गोरा खालामदों बिथांनि आखाइजोंनो जोङो बिटिसिखौ दिनै गोख्रों खालामफिनाबा राहा गैला। दिनै बिटिसि ओनसोलाव थानाय बर' सावताल हारसा जेसेबां जाथि जन'गोष्ठि दं माइन'रिटि दं दा जायखिजाया जाथि धोरोमनि मानसिफ्रानो बिपिएफखौ लुबैफिनदों हाग्रामा महिलारिसारखौ सिफ जानो लुबैफिनदों।